खुलुमबाय बयखौबो बर' रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों डिजिपिनि प्रेसिडेन्ट पारमिनास नार्जारी बिथाङा। पारमिनास नार्जारी बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों, नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। जों आगोलनिफ्रायनो मोनबोबाय थादों जे 125 दा एमेन्डमेन्टखौ लानानै मोनसे भारत सरकारा रिभिउ खालामगासिनो दङ 10टा सिक्सफोरखौ लानानै। दा बे टाइमावनो जोङो रायजो राजाफोरनाव बेखौनो जोङो फोरमायनो नागिरदों जे 125 जे एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ, बेयो जाहैबाय जोङो बुंनो थाङोबा मोनसे गल्डेन चान्स बर'फोरनि जुनै, जे त्रिपुरा रायजोनि बा त्रिपुरा हादोरनिफ्राय जे प्रदुत देब बर्मा बिथांनि डिमान्डआव 40 बोसोर डिमान्ड खालामखांनायनि उनाव मोनसे भारत बर्षआ 6 सिड्युल दा गतै नर्थ इस्टनि 6 सिड्युलखौ रिभिउ खालामनो थांगासिनो दङ आरो लोगोसे बियो रायजो सभायाव अलरेडि पास जाखांबाय। दा फैगौ फेब्रुवारि दानसेयावनो फार्स्ट सेसनाव पार्लामेन्ट सेसनाव मोनसे गोदान रोखोमै जों लुबैनाय बादि मोनसे 6 सिड्युल जानो थांगासिनो दङ। थिग बे टाइमावनो नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौबो फोरमायनो सानो जे थांनाय समाव प्रमद बर' बिथाङा गाव निजा बबेयाखै खुस्रा तैयार खालामनानै मोनसे मेम'रेन्डाम, जों मिथिनाय मथे आसाम सरकारनि मामा थोननाय बादि मोनसे मेम'रेन्डाम हैनानै दङ। जुदि बे मेम'रेन्डाम मथन जुदि जानानै फैयोबा जोंनि काउन्सिला 6 सिड्युल मर्यादा थानाय नंला। बिटिआर होननाय मुङै जोङो मोनसे जेनेरेल काउन्सिल सिङावसो थानांसिगोन। नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोना बिटिआरनि दफाफ्राव बबे जायगायाव 6 सिड्युला बा बबे जायगा बबे दफा नाम्बाराव जोंनि 8 सिड्युला थाफिनगोन होननाय लिरनाय दङ। बेवहाय मुथे दोंसेल' लिरनाय दङ जे जोंनि बिमानि रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' जागोन होननाय लिरनाय दङ। दा बेफोरखौ लानानै जोङो सालिजारि खालामनांगौनि सम जाबाय रायजो राजाफ्रा, जे जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांफिननांगौब्ला मा अबस्था जागोन। दिनैहाय नोङो दार्जिलिं लादाख बिसोरहा जेबो स्टेटास गैया, ना 5 सिड्युल ना 6 सिड्युल। दा जायनि जुनै जोङो होनदों जोंनि मोनखानाय 6 सिड्युल थामोनथा, जे 6 सिड्युलखौ जोङो फोसाबनानै लानांगौसो। नाथाय बिथांमोना होनदों जे बे 6 सिड्युलखौ नाङा, बिटिसिखौ नाङा, जोंनो बिटिआरखौ नांगौ। जुदि बिटिआरा जामारबायब्ला हमना लादो 6 सिड्युला गैला, अब्ला बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो रायजो राजाफोर, बेवहाय जेबो आयेननि अब्लिगेसन गैया, बेयाव आर्टिकेल नाम्बार गैया। जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' खमसे खम ट्राइबेलफोरखौ जोङो सिरि मोननो थोनदों जे बिजिरना नाय बे पिरियडआव 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ। फैगौ फेब्रुवारि दानाव बे जिनिसा संबिधानिक मर्यादा जानो थांगासिनो दङ। जायनि जुनै जोङो दाखालि बिदोंमोन प्रमद बर'नाव, नोंथां हैनाय मेम'रेन्डामखौ खोन्था, मानोना बे मानसिखौ फोथायजाया। थांनाय बारनि बिटिआर रेकर्डआवबो सोरनोबा देखाया मारैनो साइन लाहोदलाबायनानै दिनै बे बिपदआव गोग्लैबायजोब्बाय जोङो। दा ओंखायनो जों फोथाया, जों होनदों एबसुनि प्रमद बर'नि मेम'रेन्डामा मा लिरदों बेखौ जोंनो पाब्लिकलि खालामनांगौ। जों जोंनिखौबो पाब्लिकलि खालामगोन। मानो बाव दोनखोमानायनि बाथ्रा फैनांगौ। जोङो होनदोंसोमोन प्रत्येक दल संगठना मिलायनानै अल जाति कमिउनिटि लिडारफोरखौ लानानै सिभिल ससाइटिफोरखौ लानानै जों क'क्राझाराव सावरायनांगौमोन जे जोङो माबादि 6 सिड्युलखौ जोङो लामारनो। नाथाय बेखौ खालामालासे जोंनि आदा प्रमद बर' एमु टेमगाङा दिल्लीयाव हारसिंनो मेम'रेन्डामखौ हैखोमानानै दङ। बेखौ पाब्लिकलि खालामनांगौ, जों दिनैबो डिमान्ड खालामो। आरो बेखौ सावरायलानानै 6 सिड्युलखौ जेन' परिबर्तित टाइमाव जोंनि ट्राइबेल माहारियानो सालायलांनो हाबाय थायो, बे रोखोमै बुलेट प्रुफजों गावलाबो हाबाय बादि जों मोनसे 6 सिड्युलखौ लुबैयो। धन्यबाद।